दिनैनि समाव बयबो मिथिगौदि थामथि खोलोबनि बिसायख'थिया गाबोन एबा थामथि खोलोबनि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' घन्टा दंसै। रायजोआव सेथि आरो नैथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया मोनफ्रोमबो बियाबाव गोजोनै गोजोन जोबनानै थांबाय आरो थामथि खोलोबा गाबोननो जानो थांगासिनो दं। थामथि खोलोबनि बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाबो जानो थांगासिनो। गुबुन गुबुन बियाबजों लोगोसे क'क्राझार लकसभा बियाबाबो गोजोनै गोजोन खुंफुंलांनो थाखाय क'क्राझार पुलिस बिफाननिफ्रायबो खामानि मावनाया सोलिगासिनो दं। आरो बे समाव क'क्राझार पुलिस बिफाना क'क्राझार जिल्लानि दाब दाब ओनसोलाव साबसिननिख्रुइ साबसिन एबा गुबुन गुबुन जिल्लाफोरनि बायदि साबसिननिख्रुइ साबसिन खुंफुंलांनो थाखाय बिबान लानायखौ बे समाव एबा क'क्राझार पुलिस बिफानखौ बिबान लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि थामथि खोलोबनि बिसायख'थिया गाबोन एबा थामथि खोलोबनि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' घन्टा दं आरो रायजोआव सेथि आरो नैथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया गोजोनै गोजोन जोबनानै थांबाय। थिग बेबायदिनो क'क्राझार पुलिस बिफानाबो थामथि खोलोबनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गोजोनै गोजोन बिसायख'थिखौ खुंफुंलांनो थाखाय जोबोरैनो बिबान लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।